रायजो राजा नोंथांमोन दिनै मैगं आं एसे बुथुमबाय खारै जानो होननानै नै मैगंखौ नायदों नोंथांमोना मैगंफोरखौ नाय मैगङा जाबाय औ दे मैगङाव दङ नै अलाब खारै मैगं गोथां आरो नोंथांमोना नायदो मोजाङै आङो बाल्थिङाव दै सै होनानै रेडि खालामबाय आरो सायना होखाजोब्बाय आङो बासिखाजोब्बाय एम्फौ एनला थायो रायजो राजा नोंथांमोन मैगं गोथाङाव एम्फौ एनला थायो बेखायनो आङो नै नायदो फाथो अलाब नैबेयो फाथो अलाब दा नायदो मैगं एम्फौ एनला थायो बेखायनो मोजां सायनांगौ जायो बेखायनो आं मोजां सायनानै बासिनानै आं होखाबाय दा बाल्थिङाव आङो दै सै होनानै आङो रेडि खालामना होबाय दा हिन्जावफोरा संनांगौ आरो दिनै जारि बियो आरो बिदिनो दङ बिदिनो अलाब सलाब दङ जारि नोंथांमोना नायदो नै सारि सारि बेथ' जारि होनना मिथिखायो दा नोंथांमोना आं दै सै होना सुनानै दोनखानाय रेडि खालामखाना होबाय दा हिन्जावफोरा खारैजों संनांगौ आरो नै नायदो बेफोरो गामियावनो मोनो बेफोर मैगं मैलाया गामियावनो मोननाय मैगं थाइगं जानो हायोबा मोजां देहानि थाखाय मोजां जों जेब्लायबो थावजों जाबाय थानायाबो मोजां नङा जोंनि थाखाय मानोना जेब्लायबो थावजों जाबाय थायोब्ला जोंनि उदैनि माखासे बेरामफ्रा सोमजियो रायजो राजा नोंथांमोन जारिजों ना गोरिजों संनो नाजादों नोंथांमोना नायदो उफाय गैया कारेन्टआबो थांना होबाय संनाय खावनाय समावसो कारेन्टआबो थांना होदों रायजो राजा नोंथांमोन मा बुंनो जोंनि APDCL बिनि सार्भिसखौबो जों एसेबां मोजां होनद्रायनो हाया नायदो जोंहा हिन्जावफोरा ना गोरि सायगासिनो दङ खारैजों संनो नाजादों मैगं थाइगं बुथुमना होबाय आङो खारैजों संनो नागिरदों जारि ओमफ्राय अलाब फाथो अलाब ना मा होनो बेजों संनो नागिरदों दा नायदो रायजोफोर बे जाबाय गोरि ना सायगासिनो आरो नोंथांमोना नायदो सायगासिनो कारेन्ट गैयाना टर्च गंसे दं टर्चखौनो होनानै आङो सायनो होगासिनो दङ मा खालामनो उफाय गैया संनाय खावनाय समावसो लाइना थांना होबायना उफाय गैया आरो नै सायगासिनो दं मा खालामनो सानसे खामानि मावना फैनानै मेंनानै ना सायनाय